खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ एबा उदालगुरि विधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसङा नोंगौ बे समाव बुंनांगोन दि रायजोआव विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोनसेल'सै आरो बे विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा एबा राजखान्थियाव बाहागो लाग्रा दैदेनगिरिफ्रा गाव गावखौ बिजाथि गसंनो थाखाय गोबां सान हर नाजागासिनो दं नाथाय बे समाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जाय समाव राजखान्थिनि बारहावाया दुंहाव बारगासिनो दं बेबायदि समावनो गोख्रों थांखि लादों आरो बे थांखिया जाबाय इयुन जेनेरेशनखौ जायगा होनो एबा खाबु होनो थाखाय बिथाङा थांखि लादों बेखायनो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि बिथाङा गसंनानै गावखौ बे समाव मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे बे समाव गाव बिजाथि महरै गसङाब्लाबो गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय जाय खामानि मावगोन बिथां एबा बेबायदि बिजाथिनि थाखाय भट होनो थाखाय बे समाव खावलायदों रायजो राजाफोरखौ बे समाव लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि फैबाय थानाय बेफोरबायदि राजखान्थि बिथिङाव जाखांफुहांनाय दैदेनगिरिफोरखौ बाहागो होनांगौ एबा बाहागो लाहोनांगौ आरो गोदान बिजाथि महरै गसंहोनांगौ होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों दानिया बिदिब्ला फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव दि बिथाङा मा जाहोननि थाखाय बिजाथि महरै गसङा एबा राजखान्थिनिफ्राय जानगाराव थागोन नामा बेखौ लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लादों एबार आं रायजो राजाफोरखौ बेखौनो मिथिहोनो लुबैदों जे नैबे बिसायख'थियाव आं बाहागो लाले जिहेतु आं राजखान्थिनि बिथिङाव सिगाङावबो बिदि बिसायख'थि गेलेनो गोसो गैयामोन खिन्थु समयसानि नारसिननायाव आरो समनि थिननायाव बेखौ गेलेदोंमोन रायजोफोरा आंनो मदद हेफाजाब होदोंमोन रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोननानै देरहाखांनायनि उनाव जिखिनि दायित्व आं बेखिनिखौ मावनो जेसेबां हायो नाजादोंमोन किसु हाबाय किसु हायाखै हयथ' गोबां खामानि आद्रा थाबावबाय बेखौ मावफुंनो गोनां दं आं नैबे समाव बेखि यां जेनेरेसन उन जोलैफोरनो बे दायित्वखौ मावनो थाखाय आं लामा हगारना होबाय बेनिखायनो आं बेखौसो हास्थायदों जे यां सेक्सननिफ्राय दिनै ओंखारबोनांगौ राजखान्थिखौ दैदेननांगौ बिबान लाफैनांगौ आरो समाजखौ मोनसे गोदान सानस्रि गोदान लामाजों दैदेनलांनानै जौगाखांहोनायनि खामानि मावनांगौ बेखौसो खावलायदों जोंहा गोबां बे इउ पि पि एल पार्टिनि गोबां मावथिफ्रा थांनाय बिसायख'थियाव एसे मोजां रिजाल्ट मोनैखाय गोबां नार्भास जाना दं आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों जे पलिटिक्सआव जेननाय देरहानाय थाखायो जा धैर्य थानांगोन गावनि पार्टिनि प्रति मोनसे लयेल्टि थानांगोन गावनि पार्टिनि दैदेनगिरिफोरनि प्रति लयेल्टि थानांगोन आरो जातिखौ सिबिनो हारिखौ सिबिनो ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो मोनसे गोसो थानांगोन गोसो गुदुं थानांगोन आरो बेखिनिखौ लाखिनानै जों खामानि मावोबा नार्भास जानांगौनि जेबो बाथ्रा गैया बेनिखायनो पार्टि वार्कारफोरखौ खावलायदों जे एबार बिसायख'थिया जिहेतु जोंहा फैसिगोन आरो हयथ' सानसे साननैनि उनावनो केन्डिडेट बबे समस्थियाव सोर केन्डिडेट जागोन बिनि डिक्लेरेसनबो जासिगोन केन्डिडेटआ जायानो दाजाथों जे बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय जोंनि पार्टि बे इउ पि पि एलनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ आं खावलायदों जे जों गोसो गुदुङै गोसो गोथारै खामानिफोरखौ जाहाथे मावलांलायो देरहानाय जेननाय थागोन बेखौनो लानानै जों बानांगौ गिनांगौ नार्भास जानांगौनि बाथ्रा गैया